आरामनो सेबलांबाय बारा रोङा माथो नोंलाय सोरबो आंनिफ्राय आंबो होदोंब्रा बारा एक्सपिरियेन्स गैयालै हालेवनायाव बेखौ हालेवनानै जानो हायो होनबायना सोर हालेव औ दे साम'आ संद' जावग्लिनायसो खोमा ने ट्रेक्टर होनायमोनलै सिङाव नांहैयाना हालेवनायबासो दुहु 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 आराम जायो हालेवनोबो मोसौआनो मोनजायलायो माथो गाबोन लिरथोंसै ब्रा गरम जाथारबाय मिथियालै आं सोर सोर थांनोबो हागौ नों लिरनायाबा बुरैसो हारसिं जाबावदोंमोन दा हाखौ बेखौलाय खोन्थाफैनो लिरबायल' होनखायो दा खुगाल'लै बे गथाया लिरखादा खुगायाव नङाबा
बेजोंनाबा केन्सेल जाबोगोन ना माबो आसुनि मा होनो बिदिखौ जोनोम सानसे बार्थडे गाजा मोननैबासो जायोरा साहानि न'खौबो गाव उन्दुग्राखौ सिफायनानै गोदान माबानो एसेसो फ्रात फ्रित खाफ्राबानो जागौमोन गावबो गावब्रा लोंनायखौल' दाख्लै आं सान्थिफुराव थांखालिबो जौ बिहरदोंमोन आं मैसो बेदर लाबा मा जाबाय हा मैसो बेदर बाजार दिनबासो मोनगोन दा सोरजों थाङो मा फाइलर बिदा मालाया ओरैनो बेरायलाबायो सान्दुं लादो सान्दुं नांग्रा नोंसिनावथ' सान्दुं नाङालै दसेनिफ्राय रानोलै दसे फोरान मोनबानो जायो ओरै होलाबायो हाथफ्ला होखानालाय थाब राननायखौ नायनांगौलै
फुङाव लिंफैगोन आं ओरै गोबोरखि लांथावथाव नोंसोरलाय जा थोखाबाय थोब्लाबो बहा थांगोन एसेल'सो होनबाय गोदौ गोदौल'सो ओंलै एसेल'सो होनबाय आधा बेलाबो नांला नांनायखौ नांला थांबाय आं साहानिया मेथ'बा खिनि जाजोब्बाय थिंथा आलामायनि जोब्बाय साहानिया नैबे गोजौनिफ्राय थांनायनि दा फैनाय दं गायखांबा आलि खोदोरा थाखानाबा आलि खोदोरा agak dasyat temen jalan nggak sama kayak gitu loh Kita sekarang lại ba lại lại chúng ta nào không khách sekarang Iya. Karena nabi bodoh kan ini. Islam. Gimana? Sini pada tapi kita lagi. Kok kartu kondok berubah kan gitu. Pusat masa halaman punya sini. Rasa sebenarnya satunya. Iya. Lanjut kita.
拿这种东西用了完用。Bilang dulu. Makan susu. Masih besar. Baik, mencipta. Kamu lagi mencipta. Masih dah.